हेलौ लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोन बयखौबो आंनि रश्मि नार्जारि इउटिउब चेनेलाव बरायहरनाय थाबाय बयखौबो हेपि क्रिसमास आजानिसिमबो ने आजानिफ्रायबो हेपि क्रिसमास जोंहानि आयंनाव दादामोनहानाव आदा जेम्समोन ओमफ्राय आदा इन्टारटेनमेन्ट ओमफ्रायहाय बै सासेनि नामखौ बावबाय आरो एमजि ना हा नै बाजिया खोन्थाहरदोंमोन खोनायासै आं मा होनदों एनिथिं एमजि सरि बारा मोजाङै मिथिया आङो बिनि भिडिअखौ नायब्लाबो लिरनायखौ नायाखै आरो फैदों आरोना जोंहानाव औ जोंहानि आयंनाव ओमफ्रायहाय आयंआ सिथाव सावगासिनो दं बे दादामोननोनो जाहोनो स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो जारौरौखा जोंना आयंआ मिनि गारदोंसो जोंना बिमाया गोसोमसोमसो ओमफ्राय आयंआ जारौरौनो नै ओरैहाय आयंआ माबा जिरायहोनो सियार बानायगासिनो एसे गोबाङै फैदों नालाय न' सिङाव आलासि जिरायग्रा रुमाव थोला जायगा थोला बाहेरायावनो जिरायहोनोसै आम मोनसे लादु आम मोनसे ने आम मोनसे स' गाइस आदा जेम्स मोनहा फैगौ लामायाव नोंसोरनो खोन्थानि आं सोरबा होनो अनासि So guys, दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनबो आंनि रश्मि नार्जारि इउटिउब चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय जोंनावहाय दिनैहाय आदा जेम्स फैदों ओमफ्रायहाय आदा इन्टारटेनमेन्टबो फैदों ओमफ्राय एसे जों गामियावहाय बर'दिनखौ माबायदि खुङो बेखौ एसे गिदिंनानै नायफैदों आरोना ओमफ्रायहाय स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला आदा जेम्समोनखौ नायनो मोजां मोनोब्ला अननानै आंनि चेनेलखौ लाइक शेयार साबस्क्राइब खालामना हो हाजासे सापर्ट खालामना हो आरोना प्लिज अननानै अनजालि रश्मि नार्जारि प्लिज अननानै रश्मि नार्जारि दि आंनि जेसेबां लोगोफोर दङ आंखौ जायफ्रा मोजां मोनो आंनो जायफ्रा सानफ्रोमबो कमेन्ट हरो लाइक हरो जायफ्रा नायगासिनो थायो प्लिज अननानै बेनि चेनेलखौबो सापर्ट खालामनानै हो बेनिफ्राय जोंहा दा फंबाय दंबयो इन्टारटेनमेन्ट इन्ट्रास्टेमेन्टसोलै इन्ट्रास्टेमेन्ट आरो आंखौथ' मिथिखायो आं इन्टारटेनमेन्ट फेमिलिफोराव गाज्रि मोनग्रा गैया होननानै आं बुंनायखौ लाखाजोबो जोंहा लोगोजोबखा नङा इन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर खुनु खोथा गैया रश्मि नार्जारि लिरदो साबस्क्राइब खालामदो कमेन्टआव इन्टारटेनमेन्टनिफ्राय फैनायाव हयथ' सिम्बल लिरला माथो आं नायगोन नालाय ओमफ्राय नायनानै नुबानो आं गोजोनबाय नै माथो इन्टारटेनमेन्ट फेमिलिफ्रा अनमारो होननानै जों मिथिबाय आरोना ओमफ्राय आदा जेम्सनि भिउवार्सआबो बिदिनो लिरना हरबानो जाबाय आदा जेम्सनिफ्राय होननानै ओमफ्राय इन्टारटेनमेन्टनिफ्राय होननानै लिरना हरबानो जाबाय आरो होमबा जोंना गोसोआ खुसिसै नङा होमबा एसेबां खस्थ' लारु सावनाय जाहोनाय खोथा सावग्राया बेनो साहाखौ एसे गोदाव फुदों नों साहा मोनदों आं मोनाखै माथो बैलाय माथो साहाया मानसिखौ मेगनसो जाहैबाय ओमफ्राय आङो आदा जेम्सआ सोङो ओमफ्राय जों गामियाव एसेब्लाबो बेरायनो मोनबायना ओमफ्राय बेरायफैनानै माबायदि मोनखो नोंसोरनि गामियाव मोजां मोनदों फैनानै बेनिफ्राय माने आं थांनाय बोसोरावबो गुबुन जायगायाव नायदोंमोन उदालगुरियाव ओमफ्राय बे बाराव नोंसोरनाव फैबाय माने आलादा जोंनि आलादा बिसोरनिया माने चार्च थायो चार्चआव मा थायो बिसोरनिया स्टेज प्रग्राम बायदिसिना थायो मोसानाय थायो बिसोरनिया गामियैनो बेफोरबायदियाव दा बिसोरो फिल्डआव गासैबो दिनैनि दिनाव बिसोर गासैबो मोसालायजोबो ओमफ्राय प्रग्राम खालामो जमा जाजोबनानै ओमफ्राय नोंसोरनियाव एसे आलादा माने नोंसोरनिया माला खालाम आं बेखौ मिथिया दिनैनि 25
डेटआव उदालगुरियाव आं जेराव थांदोंमोन बिसिना गामि गामि जमा जानानै मोसाजोबो ओमफ्राय मोसानानै बिसिना नेक्स्ट डे गाबोननि दिनाव बिसिना माबाबो थायो जानाय लोंनाय गामिनि बेदर बेफोरबायदि स्टेज प्रग्राम मोसानाय थायो ओमफ्राय नोंसिनाव बेखौ नुनो मोनाखै थेवब्लाबो मोजां जोंखौ जाबायदि अनसायबाय बेफोरबायदि लारु सावनानै होबाय आरो जों मा बुंबावनो बेनिफ्राय साबसिन खुसि आरो मा दंबावो जोंना बेनो गुबुन जायगायाव थांनानै गुबुन जायगानि बर'फोरा माबायदि सोलियो ओमफ्राय जोंनि हिन्दुआ बे जायगायाव माबायदि गुबुन जायगायाव माबायदि जों बेखौसो नायो बेखौ नायनो थाखाय फैयो आरो जोङो बेनिफ्राय जों लाजिया न' हाबनानै फिथा बिना जायो सिदा जोंना बेफोरबायदि लाजिनानै खाजि माने आंबो खालि भिडिअ'ल' नुयो आरोना ओमफ्राय नोंसोरखौ मोगथाङाव नुनानैहाय जोबोद मोजां मोनदों आरो ओरैबायदि गोजोननाय मोनबाय नों बाना मालाबाबो साननाय नङा जोंखौ खनसे फैखांखाबायमोन आरोना बियो ओमफ्राय जों लोगो मोननाय जायाखै जों प्रग्रामावसो दंमोन मागौ नालाय खनसेबो मोगथाङाव नुफेराखै नों थैबाय दाखालि बिनानावा नोंजों कलेजावहाय टिउटार कलेजावहाय फट' लादोंना बेखौ देखायफैदों आंनो फैदोंमोन होननानै खम आफसोस थाबाय नों होनबा आंखौनो नुफेरै मानसि दंबा नायदो मा खौरां थादों फेमिलिफोर होमबा एसे एन्टारटेनमेन्टजों लाजानाय बेखौ मा होननो लुगैयो जंगलिया दिनैहाय नुबाय आरो ना स्रानो माने नुनानै बिराद बिखा बिख्लो सुख्लाजोब्बाय जाहैदों ओमफ्राय आङो आदा एन्टारटेनमेन्टआव सोंनो सानो आरोना ओमफ्राय बियो मानो बाजैखौ बिमा होननानै गाबज्रियो आच्छा कुइसना बिसो होनना जाबाय नांगौ मंगलियाननिसो रायलायहरबाय माथो नों होनबा बिमा होननायनि कुइसनखौसो नोंनो नांगौ होनबा ना माने जों आंनाथ' चेनेलनि नामानो एन्टारटेनमेन्ट वार्ल्डखा जाहैबाय मेन खोथाया नै आहासो माबा सि फुगार गोदनायाव लाफ्लांबावबायलै ओमफ्राय माने बिमा होननायखौ माने माखासे मानसिफ्रा बिराद खोनासंनो लुगैखायो आरो ओमफ्राय दा रश्मि नार्जारि दिनैनोबो एसे खोन्थाहरनोसै बिनि फेमिलिफोरनोबो आरो ना माने जोंना आंना चेनेलनि नामा एन्टारटेनमेन्ट वार्ल्ड नालाय दा माने सासे गथ'नि बिफा जायोबासो माबा बिमा जायोबासो बिमा जायो नालाय खिन्थु आंना बिदि गैया आंना एडभान्स बिमा होनखायो आरो ना रायजोफोर माने एसेबां बिमा होनो हाबा जाबाय नालाय बे आंनि हिनजावखा बिमायानो जाहैखाबाय आरो ना माने एन्टारटेनमेन्ट नालाय बेफोरो एन्टारटेनमेन्ट खालामबाय आरो बिमा होननाय माने आंना बिराद साइज जायो मानसिफ्रा बयबो बुंसिगोन आरो ओंखायनो आं बिमा होनो आरो क्लासिकेल दंबाय नामा उनाव स्केल दं आरो ना बेहाय माने बिमा होनलायनाय बिमा होनलायनाय औ माने बिराद सुर गोनां होनोबा बिराद मोजां गोथौ खोनायो आरो ना रायजोफोर दा ओंखायनो माने एन्टारटेनमेन्ट फेमिलिफ्राबो माने माखासे खिथाखाबाय आङो ओमफ्राय नैबे रश्मि नार्जारि दिनैनोबो फेमिलिफोरनोबो खोन्थाहरबाय आरो ना बिमाया आंहा एन्टारटेनमेन्टसो लानोसो रायलायो नालाय माने आङो बोरायजासिम हाजारखि आं बोरायथोंना बोरायनानै 40-50 साइडआनो जादों थेवबो आं सिरियास मोनदों मालाबाबो थाङा आंना बे एन्टारटेनमेन्टनि थैजासिमखा थैबाबो आं हाथाय अरखेनासो थैखागोन या मिलायनानै ओरै फारसे गाज्रि थैखागोन आं बिमा होनसै तुला बिदि होननानै जाया आरोना जेसेबां आं एन्टारटेनमेन्ट वार्ल्ड चेनेलनि नाम दोनदों थैनायजों समान आं डाइरेक्ट माने थैनायसिम आं बे सिरियास गैयै मुडखौ लांफाबाय थागोन आरो ना माने आङो माखासे हागौमानि एसे बुहुमनि मानसिफोरखौ एसे एन्टारटेनमेन्टनो मिनि खुसियैनो लांफाबाय थागोन आरो ना बेबायदि आरो स' बेनो आरो ना एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर रश्मि नार्जारिनि भिडिअ कल खालामनानै बिमा होनलाय आच्छा भिडिअ कल खालामनो आच्छा दे कल खालामनांगौ बुंबावनो नागिरदों बुंबावखौनो आरो नै भिडिअ कल खालामबाय रश्मि नार्जारिनि चेनेलफोर बुरि लिरलायनानै दोनबावदोंसै आङो बिमासो लिरनांगौमोन आङो बिमा होनोखाय साराब गोनां मा हमासैबाय बेलाय मा खालामखो बेलाय वा बिमा मा खालामदों बिमा आंनि सना माइनाव जिरख'नाय लोक्षि आंनि दाउदै गोमो आंनि थफ्ला आंनि हाथफ्ला मा ओंख्रि संखो बिमा मा ओंख्रि संखो आलुआबो दरब्रैल' माथो नोंसो जानांगौना आंसो जानांगौ जाखो बेखौलाय नै रश्मि नार्जारिनि भिउवार्सफोर माने नोमबाजैया माबा आलु गोमो संगासिनो दं आरो ना गोदाव संना दोनदो बिमा आं जाहैला बोरै एसे नायनां नोंखौ मा मोनायाव मानसिखौ बोरैबा खुसेंग्रा साइस नुयोब्रा बिमा नोंनि मोखाङाव दिनै मानो गोमोस्लिउ जाथों होननायसो दन्दिसो साबफाबाय नामा नुखाबाय आरो ना रश्मि नार्जारिनि भिउवार्सफोर बेनो आरो ना नोमबाजैयाहाय स' गाइस मानि थाखाय बिमा होनो दायो मिथिखाबायना नोंथांमोना ओमफ्राय आङो दायो सोंबावगोन आरो आदा जेम्सनावहाय माथो
Ada James-a खोनानाय बायदिबाबो बाजि लांनो फैदोंनो बुंना दोनलै फंबाय मानसिफ्रा बुंलाबायदों बाजैखौ आरोना मोनगोन ना मोनाखै बाजैखौथ' मोननाया मोनाखैलै मैया नागिरदोंना बोरायनावबो बिलाबायदोंमोन बे जोंनियावहाय ओमफ्राय दा ओरैजायसो माबायदि माबाफोर दङ गसाइगावसो बाथा सिराफोर दङ गसाइगाव साइडजों जोंबो बारा मोजां मिथिबा जाहैबाय नों गावनाव खेबसे सोंना नायलाय माबायदि खैना नांगौ होननानै औ खैना माने हिनजाव गोदानखौ खैना होनो औ हिनजाव गोदानखौ फैना नोमारगौसै आदा ओमफ्राय नों हिनजाव लांफैदो हिनजाव लांनोनो फैमारदो मैया बिसिनि आबौनियावबो सोंबाय जागोन र' होनना बुंदों आरोना आबौआ ओमफ्राय मैया जोंबो थांदोंमोन जोङो गैया लोगो मोनासै बेनिफ्राय दिनै गसाइगावसो फैलायबाय मोनोबा लांखागोन रेडिखा मोनोबा लांखागोन ओरैनो गिदिङाखैना जों सानथाम जाबाय सानथाम जाबाय माने हिनजावसो नागिरगासिनो जोंनो जाहैनो मोजां मोनसोबो खेबसे दैखोबाय ब्लड डाइरेक्ट फाग्ला बाबा महामाया मन्दिराव बें बेरे बेरे देरहासारि सिलारि दंखायो देरहासारि सिलारिया जायोब्लाथाय क्लास गंनैखौ रेडि खालामखागोन फुजारिबो नाङालै आंनो फुजारि जानो हायो गथ'खौ आं रायनो हाया नामा एकदमबारे अमाहि बरदेबि त्रियकरि ब्रह्मजनि सन्देशा मातो गायत्री बोसोन अमथा बोसोन अम जानांगौ हम जब स्वाहा होनलाबाय जानाया आंनो जागोन माबाया फुजारिया जागोन दे नोंथ'हायाखै जों नागिरगासिनो दङ दं आरोना मोनबा लाथारखासै आरो डाइरेक्ट रेडिखा फुरा गिदिंगासिनो जों बिमा बुरिनि संनायखौ बेसे जाबावनोब्रा ओमफ्राय माबायदि बाजिखौ लागोन आदा जायो सिबाबो जायो हायले मोदोम गोनांबाबो जायो सोरबा बेनो बोरैबा ओरै खावलायफासे थंख्रेबनायबाबो जागोन आंनियाथ' हाथाय थाइनैखौबाबो जायो आरो मावनानै जानो मोनजायो आरो माइ बिलाइ बेनो जेरैबाबो जागोन आरोना स' खोनाखाबाय रश्मिदि नार्जारिनि माबा भिउवार्सफोर आरोना माने जों मा होनोमोनलाय आदा जेम्सनि थाखाय माने बाजै सासे नागिरफैदोंमोन खिन्थु गैया मोनाद्रायबाय फैनाया सानावबो खिन्थु मालाबा मोनसंबो सिदा सिदा देखायना होनोसै जोङो स' बेखिनियानो आरोना ओमफ्राय रश्मि नार्जारिनि भिउवार्सफ्रा अननानै थाबैनो सापर्ट खालामनानै 10K 20K खालामनानै थाबैनो होदो जाहाथे रश्मि नार्जारि दिया नोंसिनो गोदान बिख्लो सिंनिफ्राय बर'ना माबा मोनसे कन्टेन्ट हरनो हायो आरोना नोंसोरनि मटिभेसन मोनबासो माने बेबो भिडिअ बानायनो गोसो जागोन नालाय एसे मोजां एसे कमेन्टफ्राव लिरना हरबानो जाबाय इन्टारटेनमेन्ट फेमिलिनिफ्रायबो आरो जेम्सनिफ्रायबो आरो स' बेखिनियानो आरोना रायजोफोर जोंनि बुंनांगौआ बेखिनियावनो जोब्बाय आरो गोजोननाय थाबाय दादा एसेबाबो थेंक इउ बाय नुदों होनबालाय चेनेलाव दिनै भिडिअआ बेखिनियानोमोन